आरो लोगोसे आंहा जिहेतु बे गामिजोंहाय गोबां माखासे मेमरिसफोर दङ बिराद मोजां मोनदों आं बेवहाय फैनानै गोसोखांफिननानै आरो लोगोसे दिनैनि जा भिलेज फुटबल टुर्नामेन्ट बेवहाय नुजाथिफैनानै आरो रायजो राजाफोरखौ लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोनदों आं एक्चुअली दिनैनि जा इन्टार भिलेज फुटबल टुर्नामेन्ट बेखौ जाय बिथांमोना खुंदों बा स्पेसियेलि आङो निलुट सारखौहाय साबायखर बावनो सानो बिथाङा जोंनि इयुथफोरनि थाखाय एसेबां मोजां मोनसे खाबु बानायनानै होदों बा इयुनावबो बेफोरबायदिनो मोजां फुटबल टुर्नामेन्ट खुंफुंनानै बिथाङा जोंनि इयुथफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु बानायनानै होबाय थागोन होननानै आं मिजिंथियो आरो लोगोसे आंहा जिहेतु बे गामिजोंहाय गोबां माखासे मेमरिसफोर दङ बिराद मोजां मोनदों आं बेवहाय फैनानै गोसोखांफिननानै आरो लोगोसे दिनैनि जा भिलेज फुटबल टुर्नामेन्ट बेवहाय नुजाथिफैनानै आरो रायजो राजाफोरखौ लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोनदों आं एक्चुअली दिनैनि जा इन्टार भिलेज फुटबल टुर्नामेन्ट बेखौ जाय बिथांमोना खुंदों बा स्पेसियेलि आङो निलुट सारखौहाय साबायखर बावनो सानो बिथाङा जोंनि इयुथफोरनि थाखाय एसेबां मोजां मोनसे खाबु बानायनानै होदों बा इयुनावबो बेफोरबायदिनो मोजां फुटबल टुर्नामेन्ट खुंफुंनानै बिथाङा जोंनि इयुथफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु बानायनानै होबाय थागोन होननानै आं मिजिंथियो गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो अब्ला मानोथो गोबाव खालामखो नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन